हेलो फरायसाफोर नोंसोर मिथिगौना मिथिया जे x plus x is equal to twice x मानो जायो twice x plus x is equal to thrice x मानो जायो thrice x plus twice x plus x is equal to 6x मानो जायो जुदि नोंसोर मिथिया नैबे भिडिअखौ जोबनायसिम नाय जोबोद गोरलैनो बुजिना मोनगोन जोङो नाम्बार होनना लानि बे जाबाय जोंहा फार्स्ट नाम्बार बे जोंहा सेकेन्ड नाम्बार बे थार्ड नाम्बार फार्स्ट नाम्बारखौनो जों लानि आरो बुजिनो नाजानि बेयो मानो बेबायदि जादों फार्स्ट नाम्बाराव जोंहा दङ x plus x दा बाथ्राया जाबाय x plus x माने मा x माने जाबाय जोंहा 1 into x अके जोङो मा लिरनो हायो जोङो लिरनो हायो x नि जायगायाव 1 into x होनना लिरनो हायो प्लास दोङो प्लास आरो x नि जायगायाव जों लिरनो हायो 1 into x मोजाङै नोजोर होबा नोंसोर नुगोन बिथिंबो दङ x बिथिंबो दङ x माने प्लास चिननि फारनैथिंबो दङ x जोंहा फैगोन x कमन मोनसे थालांगोन जोंहा मा 1 1 प्लास प्लास 1 x आरो इथिं सानजाब 1 plus 1 2 is equal to twice x निया twice x अके मानो twice x जाखो आसा खालामो नोंसोरो बुजि मोनबाय दानिया जोङो फैनोसै 2 नाम्बार केसाव 2 नाम्बार केसाव दङ जोंहानिया twice x plus x दा दै बुंनाय बायदिनो twice x खौ जों लिरनो हागोन 2 into x एखे रोखोमनि प्लास दङ प्लास अके x खौ जों लिरनो हागोन 1 into x दा बावैसो खालामनाय बायदि बिथिंबो x दङ बिथिंबो x दङ जोंहा x मोनसे कमन थालांबाय 2 प्लास दङ प्लास 1 दङ 1 x into 2 plus 1 3 is equal to twice x आसा खालामो नोंसोरो बुजि मोनदों एखे रोखोमनि दानिया जोंहा 3 नम्बर केसाव जोंहा नायबा गम मोनगोन मा दङ जोंहानिया 3x plus twice x plus x बेखौ जों माबायदि लिरनो हागोन बेखौ लिरनो हागोन 3 into x plus 2 into x plus 1 into x जों नोजोर होबा नोंसोर आरोबाव नुनो मोनगोन x दङ जोंहा x मोनसे कमन इथिं मा थालांखो 3 प्लास प्लास थालांबाय 2 प्लास थालांबाय 1 1 is equal to x 2 plus 3 3 plus 1 माने 2 plus 3 3 plus 2 5 5 plus 1 6 सानजाब 6 6 into x 6x आसा खालामो नोंसोर बुजि मोनबाय मोजां नांबायबा प्लिज लाइक खालामना होबानो जाबाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों